नुजा जानायनि नै बालाबनि जिद'से बेनिखायनो नोङो गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायदो नङाब्ला आङो गोख्रै नोंनि जेंना फैगोन आरो आङो आंनि खुगानि थुंग्रिजों बिसोरजों दावहा नांगोन। बाथ्राया गोथौथार सिगिनाय रावसोथार आरो बे रावा रावनिबो नङा, प्राइम मिनिस्टारनि नङा, चिफ मिनिस्टारनि नङा, राजा महाराजा रानिफोरनि नङा, सोरबा गिदिर नामदांखा मानसिनि नङा। बे जाबाय जोंनि फोरबो जिसु ख्रीष्टनि राव। जों बयजों बुंनि, बेनिखायनो नोङो गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायदो नङाब्ला आङो गोख्रै नोंनि जेंना फैगोन आरो आङो आंनि खुगानि थुंग्रिजों बिसोरखौ दावहा नांगोन। आमेन। वार्निं, जिसुआ मोनसे मण्डलीखौ वार्निं होदों। बे जाबाय, बे मण्डलीया जाबाय पेरगामुन मण्डली। 7था मण्डली दङ। 7थानि गेजेराव मोननैल' जिसुजों बाख्नायजादों, फिलाडेल्फिया आरो स्मिर्ना मण्डलीयाल' जिसुजों बाख्नायजादों। गुबुनफ्रा गासिबो पापी, मोजां नङा। गासै जों बेखौ नोंथांमोना बयबो मिथियो। ख्रिस्टानफ्रा बाइबेल फराय। नुजा जोंनि 2-9 बे मोनथाम आयदायाव फरायला 7था मण्डलीनि सोमोन्दै बुंदों। जोंनि सभानि थीमा जाबाय पेरगामुन मण्डलीखौ बुंनाय आरो रायनाय। आङो बे समाव बेखौ लोब्बा लानानै खोन्थानो सानदों, जोङो माबोरै बे जिबनाव गोथारै गोदानै जिउ खुंनो हागोन। गोसो सोलायनानै जोङो जोंनि बै जोरगोन समसिम बे गोदान बोसोराव जेसेबां जोङो संसाराव जोरनानै थागोन बेसेबां जोङो माबोरै इसोरखौ हामजाहोनायनि गोथार जिउ, सोलायनाय जिउ लानानै थांनो हागोन। आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लाबाय। जोंनि बे गहपुर सार्कलनि कनफारेन्सनि बिसया थीमाव बेनो पेरगामुन मण्डली। बहाय 7था मण्डलीखौ जोङो मैया नायदों। बे 7था मण्डलीया जाबाय एफिसुस, जायहानाखि अननाय गैया, सिगां दंमोन उनाव गैले, अननाया जोबदों। गावजों गाव अनलायनो थोदों जिसुआ, इसोरा बेखौबो लासै लासै नागारदों आरो मा इसोरखौ जे नाम्बार 1 अननांगौ ना मोजां मोननांगौ बेबो गोमालांदों, गुसु जालांदों। बिनि उनावहाय जों स्मिर्ना मण्डलीखौ नुदों। बे स्मिर्ना मण्डलीखौ जिसुआ बुंदों, नों नासयजानाय गिर्जा, अब्लाबो नोंसोर गसंथादों, बेखायनो आं साबायखर होयो, आं बाख्नायो नोङो स्मिर्ना मण्डलीखौहाय। बेवहाय सासे बिशप दङमोन, बिसोरनि मुङा जाबाय पलिकाप। बे पलिकापआ गोथां गोब्रां सिथारजादों, सुसा खालामा, ओरैबायदि बेखौ सिथारदों। जिसुखौ नागारहरनानै होनदों, नाथाय आं नागारा। 86 years आङो फोरबोखौ दावराव खालामबोदों। आं माब्रै फोरबोखौहाय नेवसिनांगौ जाखो होननानै, आरो बियो जिसुनि मुङाव थैदों। आरो दा पेरगामुन मण्डलीया जाबाय, पेरगामुन मण्डलीया जाबाय संसारजों गोरोबग्रा गिर्जा, संसारजों आखाइ हमलायग्रा मण्डली, संसारखौ मोजां मोनग्रा मण्डली, सैताननि फोरोंनायखौ फालिग्रा मानिग्रा मण्डली पेरगामुनआ। आरो थायातिराया जाबाय कराप्ट चार्च, मैला गिर्जा, करापसन जानाय, पलिटिशियानफ्रा करापसन खालामो, ओमफ्राय गोदाव सोराव जायो। लाब गैयाहाय होननानै बुङो आरो बे EM जानानै, बे MCLA जानानै, बे MLA MP जानानै, बे चिफ मिनिस्टार जानानै, प्राइम मिनिस्टार जानानै करापसनानो बारासो जादों, दाहार जाफुरलायबायनो, गुबुन देशनि फैसा लाबोथ'नांलायनो, आयु बेबो कराप्ट पलिटिक्स होननानै बुङो। जोंनि बे गिर्जायावहाय मा जायो? कराप्ट चार्च जायो। बे कराप्ट चार्चआ जाबाय थायातिरा। बेखायनो जिसुआ बेखौ रायदों, मा कराप्ट चार्च जागोन? आंनि बाथ्राखौ लायाखै नोंसोरो। आरो जोङो मा नुदों? बे 7था मण्डलीयावहाय नुदों जाहैबाय, बे जिसुआ माखासेखौ बाख्नायदों, माखासेखौ बाख्नायाखै। सार्डिस मण्डलीखौ मा होनदों? नै गोथै मण्डली। फिलाडेल्फिया मण्डलीखौहाय फोथायसुला मण्डली। बेखायनो जिसुआ फिलाडेल्फियाखौहाय बाख्नायदों, नोङो फोथायनायाव गसंथादों, नासयजालाबो गसंथादों, बैबायदि
मोदाय दावदायफोरनि सैतानफोरनि फोरोंनायखौ लायाखै नंखाय फोरोंग्रा मानसिफोरनि फोरोंनायखौ लायाखै गसंथानानै थादों faithful church बेखायनो I just appreciate you oh Philadelphia church ब्राय जोबथारनाया लाउडिकिया मण्डलीया मानो गुदुंबो नङा गुसुबो नङा दुंब्रुद मोनामफुंलायनायसो जिसु बायदिखौ मोजां मोना लाय Jesus doesn't like lukewarm church lukewarm person lukewarm Christian बेबायदि ओरैबो थाङा निउट्रेल मानसिखौ मोजां मोना नाथाय आं गासिबो डिटेलआव थाङा आङो बे समावहाय पेरगामन मण्डलीयावहाय मा प्रब्लेम जादोंमोन मोननै ग्रुपनि ख्रिस्टानफोर दंमोन मोनसे ग्रुपआ इसोरखौ खुलुमो जिसुखौ मानिखायो एन्टिपास होननाय सासे मानसि बेवहाय लिरदों नुजा जानाय दुइ अध्याय 12, 13, 14, 15, 16 फरायला मोनगोन बेवहाय सासे एन्टिपासआ जिसुनि मुङावहाय सहिद जादों थैदों बेखायनो बेखौ बाख्नायदों एन्टिपासआ आंखौ खुलुमबाय बाख्नायो मानियो बेयो बै गुबुननि नंखाय फोरोंनायखौ लायाखै बिसोर बेबायदि जानांगौ नांगौ नाथाय माखासे मानसिफोर दङ ख्रिस्टानफोर बे पेरगामावहाय बिसोर हले बे बालामनि फोरोंनायखौ लादों बालामा जाबाय इजराइलफोरखौ साव होग्रा सासे नाबि बे साव होग्रा नाबिनि बाथ्राखौनो पेरगामनि खावसे ख्रिस्टानफ्रा मानिदों साव होग्राखौनो आरो माबा मोनसे निकलाइटसना मोनसे ख्रिस्टान ग्रुप पेरगामाव दंमोन बे नोगोरावहाय बे गेजेरावहाय बिसोरो मा फोरोङो मिथिगौ ना मुर्तिखौ खुलुमजायो फुजायावबो थांजागोन फुजायाव बे मुर्तिनोहाय होनाय बेसाद जाग्राफोरखौ जानो हायो प्रसादखौ जानो हागोन जेबो खालायजाया नो प्रब्लेम होननानै बुंदों दा बेखायनो जिसुआ राग जोंदों जे नोंसोर बे निकलाइटसन बालाम जेजेबेल बिसोरनि फोरोंनायखौ मानो लादों आरो बेवहाय जियस आरो माने पेरगामेन भगवान मोदायखौ खुलुमो पेरगामेन मोदाया जाबाय जियस मोदाया जाबाय हिलिं खालामो बेरामखौ सोखायो होननानै फोरोंदों बेखौनो बिसोरो लादों जिसुखौ नागारनानै बै मोदायफोरनि फोरोंनायखौ लादों मोदायफोरनि बोलोखौहाय लादों जिसु ख्रिस्ट'आ मानो वार्निं होदों पेरगामनखौ खावसेयानो बांसिनानो बै मोदायफोरनि बोलोआव लादों मोदायफ्राबो सुस्थ' खालामो हिलिं खालामो बे पेरगामनाव मोदायफोरनि बोलोजों हिलिं खालामदों बे निकलाइटनफ्रा बालाम जेजेबेल बे हिन्जावफ्रा आइजोफ्राबो आंबो इसोरनि जिसुनि नाबि होननानै नंखायखौसो फोरोंदों मोदायखौ खुलुमनो थिनदों आरो मुर्तिनो बावनाय मुवा बेसादखौ जाजागोन मुर्तिनो होनाय गाइखेरखौ लोंजायो मुर्तिनो होनाय बे प्रसादखौ जाजायो होनदों आरो होमब्ला मा जायो जिसुनिब्ला मुर्तिनो होनाय बेसादखौ जानोबो नाङा लोंनोबो नाङा वाय जोङो नङाब्ला खालाय जायो बयबो होनो मुर्तिनो बावनाय बेसादखौ जायोब्ला खालाय जागोन दिनै जिसुआ बेखौनो वार्निं होदों जोंनि गेजेरफ्रा मा अबस्था दं दिनैलाय बिदि नामा फुजा जाग्रा नामा फिसाफ्रालाय फुजा हले थाङो नामा एकदमबारे हले माबा सोर बे साखा फिदिंहैयो नामा फिदिंग्रा दंफोरा मेरलानो नै साबमा मोजां नङा हांसो माबा माने खेबसे गोरनानै नाम्बारा मिलायोब्ला बिदि खालामोब्ला बाइबेलजों बुंथारबाय माथो नै पेरगामन मण्डलीखौ रायथार माथो बेबायदि जानो नाङा आं जेब्ला बेंटलाव थायोमोन बेंटल नोंथांमोना गोबां मिथिगौ बेंटलखौ ओरै बङाइगावनिफ्राय साहा थांनांगौ बेंटल नामदांखा जायगा थुक्राझारनि खोलाहा बेंटलाव थायोमोन जों मोनसे दखान होदोंमोन कम्पिउटार आङो ओइदिन सरस्वती फुजा
ग्रुम दामदों ओरैबायदि रंजादों माइ दामदों साथाम खृष्टान सेंग्राफ्रा जोहोलावफ्रा बे मुर्तिनो होनाय बे फुजायावहाय बावनाय मुवाखौ बे सारुनिफ्राय जादों आरो जोबलायखादों गिलायबाय सारुआ गिलायदों बर' सेंग्राफोरनि खोथा उनाला मुस्किल दं आरो बि जानानै बाइकआ फटम जिरायना जाबाय थादों मिथिबायना बे गासै मुर्तिनो होनाय सरस्वतीनो होनाय बुस्थुखौ जादों थिगखानो बे खृष्टान सेंग्रा साथामा बिदि दंना सेंग्राफोर आंखौलाय मा खालामनाय मोदायालाय सैतानालाय होननानै दासान दे बिदि दासान मालाबाबो नोंखौ जेबो खालामनायबो नङा नाथाय नोंथाङा मैला जाबाय खालाय जाबाय बिदि दाखालाम दिनै बाइबेला बुंदों बे निक'लाइट्सफ्रा बालामाव बेखौनो फोरोंदों आरो मा फोरोंबावदों मा गिर्जायाव थांलायनांगौ मा जिसुनि हिलिं मा प्रार्थनायाव थांनांगौ जिसुआल' सोखायो नामा सिर्फ यीशु मसीह हीलिंग नहीं करता है चंगाई नहीं करता है कि परगाम मंडली में इस तरह लोग भी थे कि उन लोग बलाम की शिक्षा लेते थे और ये निकोलाइट एक ग्रुप का एक इंसान का ग्रुप होता है ये निकोलाइटन वो लोग क्या शिक्षा गलत शिक्षा देते थे सिर्फ यीशु मसीह नहीं है केवल यीशु मसीह नहीं है जो चंगाई करता है लेकिन हम लोग का भगवान भी चंगाई करता है ऐसी शक्ति होती है बेबायदि बोलो दङ इसीलिए यीशु मसीह को छोड़ो आ जाओ जोस जो देवता देवी मोलेक देवी हम लोग पूजा कर सकते हैं और जो आशीष हम लोग प्राप्त कर सकेंगे ऐसा शिक्षा देने वाले आदमी थे औरत थे लेडीज थे जेंट्स थे यीशु मसीह गुस्सा हुआ क्रोध हो गया ऐसा नहीं करना है केवल यीशु मसीह हम लोग को चंगाई करते हैं दा जिसुनि बे फोरोंनायखौ लानांगौ होननानै बेखायनो जोंखौ दिनैहाय बे सभायाव फोरोंनो हास्थायनाया बेनो जोंनि बे टीमजों लोगोसेनो जोङो माबोरै गोसो सोलायनानै बे संसाराव थानो हागोन जोंनि गिर्जाफ्राबो संसारावनो दङ दाबो जों सोरगोआव थाङाखै नालाय संसारावनो दङ संसाराथ' लगाय गथायसोना गलाय गथाय गोजा बेवहाय दङ एडुकेसन बेयाव दङ धोरोम बेयाव दङ फिल'सफि बेयाव दङ बायदिसिना कालचार बेयाव दङ गोबां भाषा बायदि फोरोंनाय धोरोमनि माबा दङ बेयावनो मिक्स आप जानानै दङ जों खृष्टानफ्राबो मालाबा आन्दायनो गोनां जायो बेबा मोजां नंगौना नङाब्रा बेखौबा खालामजायाहाय बेखौबा बुंजाया जों मालाबा खृष्टानफ्रा कनफिउस जायो बे कनफिउसन फुल अफ कनफिउसन दाबो जों दङ बेवहाय लोगो लाजाया गासै नैदा जोंखौ दिनै फोरोंदों जों बे संसारावनो दङखाय नाथाय जों संसारनि नङा जोङो संसाराव दङ नाथाय जों संसारनि नङा जों बयजों बुंनि दे जोङो संसाराव थाङोब्लाबो जों संसाराव थायोब्लाबो जों संसारनि नङा आमेन Jesus always prayed to God, "Oh my disciples, oh my believers, you are in the world, but you are not of this earth." नोंसोर संसाराव दङ नाथाय संसारनि नङा दे बेखौ बयबो खृष्टानफ्रा बिखायाव गोरबोआव सोनानै ला मैखुनाव सोनानै ला अननानैहाय संसार बायदि जों थांजोबनो हायाथ' आरो लगाय गथाय जाना दंना बबे इसोरनि बबे मोदायफोरनि बबे सैताननि बेखौ बुजिनो हायै जों जायो बेखायनो पाउला बुंदों रमनि 12:2 संसारजों दाग्रोबफादै ओइ रमानि मण्डलनि खृष्टानफोर गोरोबदों हनै आन्दाज मोनाखै फात्ता मोनाखै दिनै जोंनि बाइबेला जोंनि टिमआ दिनैहाय मा बुंदों जोंनि गिर्जाफ्रा संसाराव दं 7टा गिर्जाफ्राबो एसिया माइनराव दं एसिया माइनरा दा माखा टार्कि मुस्लिम गोजा दा बेयावसोमोन दिनै बे टार्कि बे कान्ट्रियाव बे नेसनावहायनो 7टा गिर्जाबो दंमोन आमेरिका नङा जिसुनि गिर्जा आमेरिकायाव जागायाखै जिसुनि गिर्जा इउर'प नर्वे डेनमार्कआव जागायाखै
지수니 기자 에시아 마이너로 자가야 정북니 에시아 마이너 정니 마에서는 만나 지수가 에시아니셔 He's not a foreigner. Jesus doesn't belong to America. Jesus doesn't belong to Europe. Jesus belongs to Asia continent. 정니 비 에시아니 마데스니는 이스라엘라 에시아롱. 아르베 sabta mondali komandang Bible pondit pradane mundang be Turkey orang Turkey dah Muslim kejar pandu. तो हाय कुर्दिश भाषा रही अरबियन भाषा रही सच्चाकी भाषा रही अमेरिकानी राव रही इंग्लिश रही ग्रीक रही एब्राय जों आरो आरब जोंनि खियानो एब्राय भाषा रही बिथांमोना ओमफ्राय मोनसेनो सारकासियान आं बुजिलाय बे मोनसे नेशन मोनसे कान्ट्रियावनो जोंनि बे मोन सातथा गिर्जा दंमोन दा बे सातथा गिर्जानि गेजेरजों जों बयखौबो जिसुआ फोरमायदों NLC गफुर NLC दाइसे पेरगामन बायदि नामा इसेल' मोजां इसेल' जिसुनि मुङाव गावखौ बोलि होयो बांसिनानो संसारजों गोरोबो बिदि नामा बे NLCआ बेप्टिस्ट चार्चफोर नोंसोर बे पेरगामन मण्डलिसो बायदिसो नामा बांसिनानो संसारजों हले थांग्रा नामा गिर्जायावलाय हाबफ्लादों नाथाय नंजोबा भिखाखौ इसोरनो जिसुनो होजोबाखैना 10ता आसिफोर दङ बेखौ होजोबाखै आखाइ मोननैखौ होजोबाखै आखाइ मोनसेखौल' होदों मोनसे होआखै आद्रा नामा बेबायदि आरो फोरबोनि मुङै होसोजाब्ला नासयजाब्ला आं जिसुखौ मिथिया होनग्रा नामा बेप्टिस्टफोर लुथेरानफोर केथलिकफोर बिएलसिफोर बिलिभार्सफोर गस्पेलफोर एसियानि मानसिफोर गासै प्रेसबिटारियानफोर जोंखौ दिनैहाय जिसु खुदा बेजोंनो फोरमायनो नाजादों बे पेरगामसनि मण्डलिनि मानसिफ्रा जेरैबायदि नंखाय फोरोंग्राबो दङ हिनजावफ्राबो हौवाफ्राबो थांजायो खालामजायो जेरावबो थांजायो दिनै जोंनि संसारा जों मैया नायदोंमोन जोंनि संसारा जाबाय मिक्स आप जानाय पियर नंलिया गाइखेरा पियरला मोजांसिन गोथावसिन जायो नाथाय दै होदे होबाय नालाय एकदम गाइखेरा साहा मोजां जाले इदिसो जाबाय जों खृष्टानफ्राबो नाथाय जिसुआ बुंदों नोंसोरो संसाराव थायोब्लाबो गोसोआ दाबाव दे नोंसोरनि आइडेन्टिटिया संसारनि नंजोबा दे जोङो सोरगोनिबो सिटिजेनशिप मोनखानायफोर आरो बे इन्डियान सिटिजेनशिपबो जोंहा दंखायो भट होनो मोनो थैब्ला सोरगोआवबो थांनायनि जोंहा आइ कार्ड दंखासै आमेन बयबो होनो आमेन जों बयबो उननि सोरगोनि नागरिक आरो बे संसारनि भारतनि नागरिक जों भट होनो मोनो सोरगोआवबो थांनो मोनो नामा भटनाव लिस्ट गैया माथो लिस्टआव नोंनि नाम गैया नङा आंबो भारतनिखा आंबो जिसुनिखा I belong to Christ Jesus I belong to heaven आंबो सोरगोनिबो आं मानसिखा बे जोंहा मोननै सिटिजेनशिप दङ होननानै दाबाव double citizenship we have double I card we have दा जोङो जिसुनि बे बाथ्राया जोंनि थाखाय बेसे मोजां ना आङो बे समाव बुंनो हास्थायदों जे जोंनि गिर्जाया जाबाय थिय'क्रासि जोङो जुदि डेम'क्रेसिब्लाबो डेम'क्रेसि जों जेब्ला प्रटेस्टेन्ट दावबाय अब्ला जोङो मोनसे डेम'क्रेसि जादों बयबो फालक जानो हागोन बयबो रेभारेन्ड जानो हागोन बिशप जानो हागोन गासै फादारल' नङा बिशप बैसो नङाना जों जेबायदि गावबोदों अब्ला जोंनो बयनिबो अधिकार जादों नोंबो थिय'ल'जि फरायनो हागोन नोंबो बिडि फरायनो हागोन नोंबो मास्टार एमटिस फरायनो हागोन डक्टर फरायनो हागोन नोंखौबो रेभारेन्ड अर्डेन होनानै खामानि मावनो हागोन नोंबो एभान्जेलिस्ट जानो हायो हौवाफोर हिन्जावफोर बयबो सेंग्रा सिख्ला बयबो मिशनारि जानो हायो freedom is there full freedom is there in democracy and democratic system जोंनि गिर्जाफ्रा डेम'क्रेसि नाथाय डेम'क्रेसि होननानै गोसो बायदि मावनो मोना मोनसे बाथ्राखौ जों सोदोबखौ गोसोआव ला थिय'क्रेसि
제목이 theocracy. 이서정 리린잖아요. 이서정 리린잖아요. 정전하고 정리 기전이 몬들이 걸어와 벌벌 지수 그리스도. 정리 기전이 걸어와 지수. 몬돌이 기자야 지수니 모든. 누구니? 몬돌이 걸어와 지수 그리스도. 정 몬돌이야 지수니 모든. 이시방 스문으로 이시방 스문으로 악무정 지수 앞으로 걸어와 되겠네. 정 모든만 미니군을 하면 미니 버릇 내고 나는 거. 여기는 theocracy만의 이설니 ruling system을 하는 거. theocracy. theo means Greek처럼 theo means God. theos means God. Theocracy means system of God, authority of God. We must live under the authority of God, under the authority of Jesus Christ. 지순이 프레네니 세워정타는. 그래서 마우정나니 정 마무리 그 탈이 하나하건 베네자바이 정의 벌보 지수 크리스토니요 같이하고 정 하나고 아래 남아 조하이 정의 이선니 시강하고 가고 공래난고 그만이난고 만타마자바이 정의 정리 아카이 벌고 수상난고 정리 그스고 그타르나니 라난고 브레이트자바이 정의 팝 그런지 모니 타가이 두푸자는 그런 거 두푸자는 거 맞춰자는 자바이 세탄이 쟁아 고승나 자콥니 사료이다 재미코나이 자콥니 사료이다 소인이 프라이 도스포츠 만데보하이 능스를 이선니 아카니 싱가오 구레이자 세탄이 쟁하고송 아리선이 가지자 능스를 이선이 가지자 어블라 이스라브 능신이 에바는니 가지자근 아 능신이 팝 그런티 모네이타의 두쿠자 비카캄 각 나니 분들 아르 능스 이선니 블르그라 아카니 싱가오 공 어블라 이스라 능스도 표정근 그족은 자콥니 사료이다 소이삿 아 노이더스포 라트 버장바타 정의 마무리 이선이 가지자나 한건 넘버 1 정의 이선이 시간 공래난 하는 거 그래서 뭐니 이선이 시간하고 공래난 거 그러는 블르가 angtu 블르기 하나 그는 리비온 이스라엘 마음에 대고는 블르그야 아팡니요 테이나이니 행사 주지는 능바이디 가오니 지우고 세이는 정테이는 하야토아르 비팅 크기리 프라퍼마이든 정한 벌레기야 그쪽강 랍티는 만시분이 밥고 키마하나니 만시분고 바세나 하야 We don't have this kind of power We don't have this kind of authority to die on the cross for the people. I have no any authority and power to forgive the sins of the world. Only Jesus has the authority and the power to forgive the sins of the people. 맞습니다. 그러니까 이제는 하야 능리 온라인이 세계로 가는 공래난이 가는 거, 제가 지순이 공래난 가는 거. Humbling ourselves is the way to come to God. 공래난 타임라 이스라엘 마장만. 액피터 파소이다 소이 보라문은 퍼보니아 공라이 공라 능고 그저 디강된. 이스라엘 누가 벌거 서야 누가 벌니 베레카 가만히 먹어 에이 누가 사로 능고 통속을랑 그랑 나오는 네부갓네자르나 누가만 벨사자르나 누가 사병부에서 오벤노고 오노 사우타나고 이스라엘한테 포사를 해주시래. 자
그럼 드라우 그 오너간 다니엘 그 하이 싱고는 손들 에이 다니엘 능남이네 내 싱고에서 자랐던 싱고니 부어가 손들 싱고하고 자나 매 네부갓네살 벨사들까 바빌론니 라자프라 엠페러가 하르기니 만시브라 이스니 만시고 누가 사대냐 아르비스를 보면 아고콜롬 왜 네부갓네살하네 Angna Lord, Angna Perbu. Pirata pra, baiswa Angna Perbu, Angna Isar nan bundeng, nan serang ku kulum nangu, nani kau sini murti dah nai nakong kulum ada. Jangan nai barang music damne se, waibu masalah bela muskil dongo, nani bundeng raja pra. Juga bemansi pergo jiswa sigi jebda. Jebla, satu baisa obat nongwa, orang dongmen, nai biwa khamak 마트 아고 사실 어디 보고 양래 사당 넘었다 빌레 설사크 에시네시 에이 말이 이스님 샤베니 말이 more comedy 노래가 Who is that? The son of the living God 베스모 지수니 남기야 다니엘 님저 프레란 타운나면 베자베 지수는 비 옷나우 동고 옷나우 분들 dakam 배 사드록 베삭 오베는 거 dakam 비 앙니만 지세 Nama mana je nanti sekolah. Praise the Lord, praise the Lord, Amen. Nama ni ke, menang buat ni. Salai menang dah. Kani, kena dah. Aku ni nanti. Salah aku ni menang mana, menang. Sini aku ni pun menang kini. Ayu. Naung kasut kali gitu. Bapa ni mansi kau jisu. Terapi. Dan mana nengser Israel ni belagang akai ni singau gong, tabla Israel nasku perjuangan. Ser perjuangan luar, develop jalan luar. Dan kamu boy per development kalau luar, prosperity kalau luar. Hanti ada prosperity, hanti ada property nanti mana tua bumna. Santi pergi mana? Aje belajar jauh. Jisra jenah jauh kan itu. Kelamna, hasilnya debla jenah beri jalan. Juga sampai belah hale, hale ngakoi. Juga kau nunggu songkang mana? Jangan cipa juga sampai belah Islam macam mana? Armana akai kau sunang, akai mama mau ke? Apa yang bilang? You should cleanse your hands. We have two hands, right and left hand. We have 10 fingers in two hands. There are 10 fingers in two hands. Mani akayo dosta asitri. Nase, jadi pap mau. Sekarang be akayo sekarang. Masih postu kau ini akayo semua dah. Akhirnya thana. Malah sekarang buaya, malah sana. Bukan lagi kasih dong deh. Nase, jadi asam thana jadi India. Be akai je mau dah lah. Begini, be pai bilang dah, be akai apa mau dah. Begini, akai ko ketar kelam. Baptisma laju nago. Ketar Isra ni mungai. Nase, be begini je boleh. Cleanse your hands and purify your heart. Jadi kesekuai ketar perdana lalu. Kesalai mana ni? Markus ni saat ayat. Markus ni saat oida, kois 22 puluh hai, macam. Kesau mama dong ne, kesau hai mama dong ne. From within, out of the heart, men proceed evil thoughts. Manci ni kesau, bagi sana kesau kaji sampai thei. Mana adulteries, jinahari, murders. Manchester night, tap, skok night, Louis night, Gazi Habang night, Togai night, Sally night, are Megonsa night, Dugangza night, Dugaza night, Murkoza night, Vegas Sibujing is of Tabai. What is an Tamalai Mother? What happened if these all habits remain in our heart?
what happened? Gaya Purana takes away mana. All these evil things come out of our heart which defile man. Tapi gazibu papra sini kesau thane mansiku khalai khalama. Kajapuni gazibu gazi hudapra gazi khamani monipra mansiku khalai khalama. Sese khalai jana luwida, sese kathar jana luwida. Kathar jana pula nebe keseni kasih महिलाको सुसंगनांगौ आरो मा अब्लासो कथार जानो हायो इस प्रकार के हमारे हृदय में रहते हैं लालसा ना चोर करने का मान मर्डर जीवन हत्या करने का मान और क्या है व्यभिचार झूठ लालसा ये सब हमारे हृदय में रहते हैं और ये हैबिट ये व्यवहार ये काम हम लोग का क्या मैला करता है मैला डिफाइल करता है मैला बनाता है इसलिए हम लोग इस सब प्रकार से हम लोग दूर होना है भाग जाना है दूर में रहना है तो बाइबल कहते हैं तो हम लोग 2026 में नया साल में किस तरह हम जिएंगे अभी किस तरह आप लोग जानते हैं किस तरह हम लोग जी सकेंगे जब परमेश्वर खुश होगा जिससे हम परमेश्वर को खुश कर सकते हैं उसी तरह हम लोग चलना होगा काम करना होगा हम लोग से क्या मिलने देखने चाहते हैं परमेश्वर उस बात से क्या चाहते हैं हम लोग से उसी तरह हम लोग करना होगा बेबायदि जों जानो नांगोन जोङो बेबायदि इसोरनियाव गंग्लायनांगौ आरो जोङो जोंनि गोसोफोरखौ फोसाबनांगौ आरो ब्रैथियाव मा जोङो जोंनि पापफोरनि थाखाय गोसो बायनांगौ आरो दुखु जानांगौ बेनो जाबाय जोङो पाप मावोब्ला गोरोन्थि मावोब्ला जोङो इसोरनाव क्षमा बिनो रोंनांगौ हाबा आं पाप मावबाय प्रभु आंखौ क्षमा होनो गाबनो रोङामोन गाबनो पाप मावलाबा हे गाज्रि मावलाबा हे दुगा गोना थं गोजा जोङो बे गोना थंखौ बाइबेलाव बिराद रायदों दे जेरेमिया नाबिमोना रायदों स्टिफ नेक पिपल गोना थं थाबाय लाजिथाराबोलै बे लाजिथारखाहाय होनो जों लाजोबो एसे गंग्लायनांगौ दा साइकोलजिस्टफ्रा बुङो जाबाय वुमेननि केरेक्टार जानाय वुमेननि हिन्जावफोरना एसे आलदा केरेक्टार दं दे लाजि गुसु जानाय मिनियोब्ला मोखां हमदों एसे खुगा बाथायदों हौवाफोरनाव बे गैया नोंथांमोनाव वुमेननि केरेक्टार थायो बे वुमेननि केरेक्टारा जाबाय गंग्लायो आं बे हौवा बायदि बोलोरा ना माबायदि गावखौलाय देखायबाय होननानै एसे वुमेननि केरेक्टार थायो एसे लाजि गुसु केरेक्टार दं ना नङाब्ला बे केरेक्टारा मोजांसो नोंथांमोन बिमाफोर नोंथांमोना बे केरेक्टारखौ वुमेननि केरेक्टारखौ लानांगौ हिन्जावलाबो लाजिथारालै बे होनगोन हौवाफ्रा होनो दा बे इदिया मोजां दा आरो वुमेननि केरेक्टार शाय लिटिल बिट शाय यु मास्ट बी लिटिल बिट शाय बे एसे लाजिदबनाय थानांगौ जुगा ना थं थाबायग्रा ख्रिं माबा जाख्रिं गानलायनानै थाबायलांग्रा हाइ हिल सेन्डेल गाननानैहाय थं थाबायग्राखौ बाइबेलाव रायदों ओइ स्टिफ नेक पिपल ओइ आंखौलाय मा बुंथों हाय इसोरलाय मा मिथिया आंखौलाय मा होननायरा मा बुंनाय मिथिया सोर आंखौ होनग्राफोर हौवाफोर दङ सेंग्राफोर सिख्लाफोर दं हिन्जावफोरबो थायो इदि दाबुं दे मिथिलायो आरो मिथियाला माथो देखायबायनांगौ नोंलाय दा जोङो मा होनदों जोङो जोंनि पापनि थाखाय दुखु जानांगौ सोर दासिमाव नोंथांमोना गाबनो रोंदों दुखु जानायनि मा दुखु जायो मानसि थैब्ला दुखु जायो मेट्रिक फेल जाला दुखु जायो एग्जामाव फेल जाला दुखु जायो गाबो मा गाबोल' सोरबा सुसाइड जायो सोरबा दुरुं गोदनायाव दुरुं होनानै थैयो बे जाबाय दुखु नाथाय बेबायदि बाइबेलाव बुंनाय दुखु जानानै फैनांगौ दुखु जानानै थैहैनो नङा नाथाय नोङो बेनिफ्राय ओंखारबोनांगौ गोदान जानांगौ जिसुनाव क्षमा बिनांगौ एक जहननि 1:9 होनदों
जोङो जोंनि पापफोरखौ जेब्ला स्मरण लागोन इसोरा एसेग्राब फोथायजाग्रा धोरोमिया जेब्ला जोङो पापखौ क्षमा बियो अब्ला इसोरनि बिसाला जिसु ख्रीष्टआ बेसेबां फोथायसुला फोथायजाग्रा बे जोंनि पापखौ क्षमा होयो आरो जोंखौ गासैनि पापनिफ्राय सुस्रायो आमेन जों बयबो बुंनि आमेन आमेन नै बे जिसुआल' पापखौ क्षमा होनो हायोब्ला माहायदो थांनानै जों क्षमा मोना रावनावबो होनो हाथ' आरो बेखायनो जोङो जोंनि गोरोन्थिनि थाखाय गाबनांगौ दुखु जानांगौ होननानै दिनै जाकबनि 4:6, 7, 8, 9, 10फोराव बुंदों पापनि थाखाय क्षमा बि थाब थाब क्षमा बि गेजेराव क्षमा बि खेबथाम गसङो लुथेरानफ्रा खेबथामना खेबनैना खेबसे गासैखौबो बि क्षमा बि नोंथाङा गोजोन मोनगोन आरो नोंथांखौ बयबो नाजावफिनगोन आमेन मा खालामलाबायो पाप मावनानै मानो बेंगालराव खारबाय थादों पाप मावनानै मानो बे मेघालयआव खारना थाहैखो पाप मावै मावै मण्डलियाव सुलदुं मुलदुं खालामदों फैसा जानानै होनो हायैनि सिखा खंखाय सिबलाबायो खृष्टानफ्रा बेबायदि सिखा खंखायजों सिबलाबायो फैसा बिबाय 1 लाख मानि फैसा जादों आरो 50,000 फैसा जादों बेखौ बिदोंमोननो मण्डलिया आं होआ खारनाय माइबा हिन्जाव गदायसो लायबावबाय बेसेबां गदाय सोरबा सोरबा जों थैयो पाप क्षमा लानो मोना थैयो पाप क्षमा मोनाखै सोरगोबो मोननाय नंला सोरबा फैफिनो मण्डलिफ्राव फैफिनगासिनो दं नोंथांमोननि मण्डलिफ्राव खुब सोरबा बिदि जागासिनो दंना बिदि दिनै बाइबेला बे सभानि गेजेरजों बुंदों जिसु ख्रीष्टआ फारगामा मण्डलिजों पाप क्षमा बिनांगौ नै बाइबेला बुंदों दे पाप क्षमा बिनांगौ माथो मावदों मानो गिनांगौ इसोरा क्षमासो होगोन दा मण्डलियाबो क्षमा होगोनथ पास्टराबो क्षमा होगोनथ फालङा क्षमा होगोनथ दैदेनगिरिफ्रा क्षमा होगोनथ आरो नों क्षमा बिदिखायसो ना जों होनो हायाखैना माबा एसे रायलायला होदावो नोङो साहसान मोना जों नोंथांखौ गिनांगौ जायो बे गोरोन्थि मावग्राखौसो गिफिननांगौ जायो मण्डलिनि गागिफ्रा दा मा जालायखो No, there is no forgiveness of sin. And you will never become a renewed person. You will never become a transformed Christian men and women, young people and children. बेबायदि जानो हानाय नङा. नाथाय नै जों क्षमा बियोब्लासो गोदान खिलिखांफिनो. बेखायनो बुंदों इसोरनि खाथियाव फैनो थाखाय जोङो जोंनि पापखौ क्षमा बिलायनि मण्डलिफ्राव जोंबो क्षमा होलायनि ना पाप क्षमा लालासे खारलाबायलांनानै थैहैनो नाङा सोरगो मोननाय नङा जोबथारनायाव मानो जोंनि इसोरनि खाथियाव फैनो हागोन माब्ला जों जेब्ला गोदान जिउ माब्रै गोदान जिउ खुंनो हागोन जेब्ला जोङो सैतानखौ सिगिनो हायो जेब्ला जोङो सैतानखौ दाद्रि होनो हागोन नाथाय बाहाय बुंदों सैताननि बेरेखा गसं सैताननि बेरेखा गसंनाया मोनसे गिदिर खामानि बिराद गोब्राब खामानि इसोरनियाव गोथारै थानो हास्थायोब्ला सैतानखौ सिगिनो हानांगोन दाद्रिनो हानांगोन हुमखि होनो हानांगोन आंनो नोंखौ नाङा नोङो सैतानसो नालाय आंनो नोंखौ जेबो दरखार गैया नोङो आंनि लोगोबो नङा नोङो आंनि हिनजावबो नङा नों आंनि फिसायबो नङा नों आंनि बिदाबो नङा नों आंनि बिब'बो नङा सैतानसो नोङो आंनि बिबथैबो नङा बिमादैबो नङा बिमायबो नङा बिमानैबो नङा रावबो नङा You are Satan You are adversary You are enemy नोङो आंनि सुथुरसो नोङो इसोरनिबो सुथुरसो आंनो नोंखौ नाङा जोङो दहाय मेथाइया मा होनदोंमोन बमरायजाबनांब्ला फोरबो नों आंखौ दानागा आरो नों माबोरै दाद्रिनानै सैतानखौ खारहोआमोनलाय जिसु आंबो बेनो दाद्रिनानै सैतानखौ खारहोगोन माथाइनि 4:8 माथाइनि 4:8 내
지수고 세타나 안잘라든 지수고 세타나 안잘라든 파스팅 타름은 솔리스틴 설랍 쳐다다바인 강피나네 세타나 피든 네 맞든 강피에 다그 능라이 강후하게 남아는 능라이 라고 능는 강후하게 나 능이 설랍라마이 당그 이 온테가 스토자나 클럽나 하는 라고 강후하게 라면 루티하게 라면 데이하게 라면 베디 파글능나 비 온테고는 에이 루티자 브레자 사우자 루티자 income kalam haina nano ye power dumna minchi thwaro I know you can turn this stone to the bread you can eat it why are you fasting salt you're not becoming lean and thin you're becoming very weak now why don't you take this nobody is giving you food ragu hake Joseph Maria mangkang hake nge selapra hake nge eto hanja ni nangko bitiuna 지수 마인사르그 너희 세탄 그나서 만사 감자는 절로 탕아 만사 루티 브레드 자는 절로 탕아 만사 나비로 자는 절로 탕아 아나 이선이 구간이 프라이 응카르나이 이선이 바쳐졌지 타는 프라이 아멘 에제묵니 이선이 구간이 프라이 응카르나이 바쳐졌지 정 만사 그장이 타일 아멘 너희 지금 말지 세상아 what answer what kind of answer Jesus gave to the devil 왜 세상은 마무리 이거 뭐니 감자 탈라 맞아 탈라 이스님 바탈레 버리 부탁 이거 미쳐요 아트마니 감 대사전이 아트마롱들 아트마부 타는 거 세상아 비고 미치야 무덤이 타는 거 있어 감자나 하는 알지 용배 안 감자래야 아니 이스니 가만히 먹는 시 그냥 솔리스 파지 하는 거 물론 파워를 받는 니 정말 이제 빌딩 그저 올라가네 네 이제 바즈름나 단반행이 앞으로 피카는 그저 하바 나랑 공감 그게 바즈rum세 는 바즈rum을 하겠다 만지 쇼만데 능이 벌보 있을거 안잘라는 나가 Lidnai dong thou shall not tempt the Lord thy God 능이 벌보 있을거 안잘라는 나가 앙능이 벌보서는 세탄의 버리셔 여호와의 지수와 앙능이 벌보서 그래서 우리 지수와 세탄이 벌보서 아멘 네 붕진 랑바이 그투석 그투 지수와 그투 붕진 랑바이 세탄고 피전 랑바이 알고 트라이 칼모네시 트라이벌 칼모네시 나자 모네시 아테지 네세 마이파 그런 밀라이 엔서 그거는 라이 네네네 즉 터니어 탕메시잖아 나 하제 그저 랑나니 해보가 에이 그냥 그 구름사이 집에 하제 하나 데이마 데사 하제 하엔 가시고는 하나씩 이시방 동방 라이방 동나 동집주나 동 이시방 손포리 동배 하프라도 집주나 니부도 광 손포리 동어 마이딘 하데나 비스방 담 나세 매정 프로모션 매정 프로비스방 사गर सिङाव थानाय गोबां सना रुफा दङ सागर सिङावहाय नानि खुगायाव थायो मुक्ताफोर बेखौ नागिरबायो मानसिफ्रा बेखौनो फानो नङा नङा दंफांफ्रा बेसेबां दामि हाजोफ्रा बेसेबां दामि दिनै हाया सैथाना बुंदों बे हाफ्रा नोंनि जाजोब्बाय मोनसे खामानि मावनांगोन नोङो आंखौ गुग्रुबमा खुलुमदे You just go down and worship me I will give you all this 이 성사도 안 Mahaden Jiswa answera, get thee behind, Satan. For it is written, thou shalt worship the Lord thy God, and him only shalt thou serve. Satan, angni unaw tang. Nang angni unja, sigang nonga, sakati bunonga, unaw ta, get behind. Nang angni polbo isiko, bakay na ko siminango. Satan, halang nadakan. Amen. 아멘 세이타나 칸바이 너는 앙니 간자 나바이세이 베마라오 너는 앙니 오나오 당드
강강들 악니 가짜오 다퍼이 능 세탄 악능구 쿠노마 아베 성사라바 악니세 angse banai dem nang banai akai hanani jiswa correct answer hwai chaitana zen bai oh gap nang bai meaning fasting ni bola is the power of fasting mane chaitan ko phejene ministry maune thakai bebadi khalamdong na jiswa example hodeng jeng na hai chaitan ko datri hanang ko chaitana jeng ko raye bekhane jengni Pergamum mondolyaw be chaitan ni sit dong mande Pergamum mondolyaw hai chaitani chaitani 싱하손 동om을 어레이버리 기자오는 싱하손 그랑라이 세탄즈 비코는 그방 만철 그러는데 그 아래 미리 퍼른 갔든 프로사로 퍼른 갔든 나비 퍼른 갔든 배 세탄이 비코는 그방 지순이 베레카 가만히 모든 아래 비 기자고 지수 그리스도 만든 세탄은 그룹의 기자니 성사는 그룹의 기자 다 소리하는 자마이 Jengko hai mane ombrayu. Sase dengke giriya metai kondeng YouTube on down namicam. Bime teko benar macam mana? Seitanang ko anja dau keklaina sombai thaya. Iserni helai besan perkoba angni garbani pai kaunan langan. Gosuko wangi gosukalamne hastai baye mitigra bujigra sanprimba keseko kemahaya jadi manusia mojang sanai dongkayo boynobo mojang ko michikayo ber dongkayo gian dongkayo ada sintana bikono maila khalamane kubungle khalamane आरो जोंखौ जंबाय थायो आरो इसोरनि बाथ्राखौ गोसोआव लाहोआ बावहोयो माखासे खृष्टानफोर दङ गिर्जा हाबनायनि सिगां बेनि थाखायनो सैतानखौ होखारलायनाय जायो दा टेन्ट होगोन गिर्जा हाबब्ला टेन्ट होगोन मानसिफोरखौ डिस्टार्ब खालामगोन इसोरनि बाथ्राखौ गोसो होहोनाय नङा बुजिहोनाय नङा बेखायनो माथाइनि 13 आयदा 18निफ्राय 23 फरायला मोनो इसोरनि बाथ्राखौ मानसिनि गोसोआव फोदों नाथाय बिसोर बुजिनो हायैखाय दाउसेना खनजादों आरो बे दाउसेना जाबाय सैतान अनलायना लोगो नोंथांमोन सैताना दिनै सभायाव आं आलासि महरै खोन्थादों पास्टरफोरजों दिनै खोन्थादों गिर्जायाव बेबायदि खोन्थायो बे बाथ्राखौ खोनासंनायाव बुजिहोआ बे सोर बेलाय नैबे बाइबेलनि मथेब्ला माथाइनि 13, 18, 19 पद 20 पदनि मथेब्ला सैतानासो सिखिना लांबाय होननाय गिनांगौ दे बेखायनो गिर्जा हाबनायनि सिगां आरो गिर्जायाव थाङोब्ला नोंथांमोना प्रार्थना खालाम हारसिङै गिर्जा जानायनि सिगां फोरबो आं नोंखौ बाख्नायनो सिबिनो फैबाय इसोरनि बाथ्रा खोन्थानो आं खोनासंनो फैबाय दिनै जोंनि गिर्जायाव आलासि दङ पास्टर फैदों एबा दिनै फालंआनो खोन्थागोन फालंनि खोन्थागोन बे बाथ्राखौ आं बुजिनो हानाय बायदि फिथाइ थायनो हानाय बायदि फोरबो आंनो बे गोसोखौ हो टेन्टनो नाङा मैया नुनो मोनाखै गोजा सुनिबाराव नुनो मोनि गोजा गोबां खृष्टान दं बे गेजेराव टेन्ट हैग्रा बे मानसिफ्रा सैतानजोंहाय एसे बमब्राय जानायसो नङाब्ला बिदिसो जों मोनदों नै बाइबेलनि मथे बे खोनासंब्ला ने अब्ला जोङो दिनैहाय सभायाव आङो बेखौनो बे सेसनाव बुंनानै खोनानोसै जोङो माबोरै गोदान जिउ खांनो हागोन रिन्यूड जानो हागोन ट्रांसफॉर्म जानो हागोन हम लोग नया जीवन हम जिंदगी हम कैसे बिताएंगे क्योंकि हम परमेश्वर का जो वचन उसको हम पालन करना होगा ग्रहण करना होगा उसी तरह हम चलना होगा परमेश्वर के निकट में हम लोग आना होगा परमेश्वर के निकट आने के लिए हम लोग क्या करना है हम लोग का जो पाप हम लोग क्षमा मांगना है और हम लोग का जो हाथ है गलत काम करता है पाप काम करता है आदमी मारते हैं हत्या करता है चोरी करता है ये सब बैड हैबिट है खराब बुरे काम है बुरी चीज है हम लोग करते हैं उसको हम परमेश्वर से माफी मांगना होगा
और हम हमारे साथ हमारे सामने कौन आता है शैतान हमारे सामने आमने सामने करता है और उसको हम हुमकी कर रहे हैं उनको हम क्या है थ्रेटनिंग कर रहे हैं तुम मेरा दोस्त नहीं तुम मेरा परमेश्वर नहीं तुम मेरा दोस्त नहीं है तुम मेरी माँ नहीं है तुम मेरा बाबा नहीं है अंकल नहीं है आंटी नहीं है तुम मुझसे दूर हो जाओ ये हम लोग का जो वचन है इसलिए हम बे समायावहाय जों बे समाव ईश्वरनि बे बाथ्राया जोंखौ फोरोंदों जोङो बै नंखाय फोरोंनाय आरो सैताननि जि बमब्रायनाय बेफोरबादि गासैखौबो जोङो नागारना फैनांगौ जोबथानायाव सैताना मा मावनो नागिरदों बेनो जाबाय दिनै जोंनाव गोबां गाज्रि आखुफोर दङना मिउजिक रक मिउजिक पप मिउजिक जायफ्रा रोजाबो माइकेल जेक्सनमोन गबाइनमोन नोंथांमोना गोबां मिथिगौ बिसोरनि गितनि जि बाथ्राफ्रा गिथाव बाथाव गोजा माइकेल जेक्सनाव बुंदों देयर इज नो गड मिउजिक इज माय गड बे मिउजिकआनो आंनि इसोरा होननानै बुंदों आरोना बिसोरो दामनायनि सिगां अर्केस्ट्रा मिउजिक प्रग्राम बानायनायनि सिगां गावसोरनि आसिफोरखौहाय ब्लेडजों हानानै थैखौहाय मोदायनो फसरनानै होग्रोयो आरो बे गिटारावहाय फोनाङो दामग्रावहाय बे सैतानो होग्रोयो ओमफ्राय जे आरो मोसानोसै आरो बिसोरो एसे ड्राग्स जौ लोङो ओमफ्राय बेबायदिला बांसिन रोजाबनो हायो मेंना बे माइकेल जेक्सना खिथालाबो बिदिमोन आरो सैतानो बावग्रोनानैसो पारफरमेन्स खालामो सावधान जानांगोन ना होमब्ला नैबेबायदि जोंनि मिउजिकनि गेजेरजोंबो हाबदों माथो सैतान फाट्टाखौ मोना जों ना गबाइनाबो गावनि फिसाजोखौ लांबाय थायो मेथाइ खननायावहाय सानसेखालि जार्नालिस्टफ्रा सोंदों जाबाय whom do you love most hello sir whom do you love most either your child your daughter or son or wife or someone else सोंदों जाबाय नोङो सोरखौ मोजां मोनसिनो सारनो बे बुंदों जाबाय आंनि फिसाजोखौ साबसिन मोनो आंनि साबसिन फिसाजो बेखायनो आं लाबाय थायो जिखुनु प्रग्रामाव आङो लांफायो इसोरखौलाय जिसुखौलाय फिसाजोखौनो बांसिन अनसिनो जिसुखौ मोजां मोना माइकेल जेक्सनाबो मिउजिकआनो आंनि इसोर होनदों थैबाय दा ना बेबायदिनिफ्राय साबधान जा बे जोंनि आरोबाव माखासे गाज्रि आखल आखुफोर सानफ्रोमबो सभाफ्राव गिर्जाफ्राव खोनागासिनो थायो हौवा हिन्जाव हौवाजों हौवा मोजां मोननाय हिन्जावजों हिन्जाव मोजां मोननाय गासै सैताननि गोजा दे माथो हिन्जावखौलाय हिन्जावखौ गोसो थोखो बे इसोरनि नंथारा हौवाखौ हौवा माबोरै गोसो थोखो बेखौ हाबा लानो होननानै बायो बे मोजां नंथारा बे सैताननि गोजा दे रमनि 25 आरो 26फोरावनो हिन्जावजों हिन्जाव दुमखांलायनानै मोजां मोनो आरो बेखौनो लायो हौवाजों हौवा लायो सोरबा सोरबा हिन्जावमोन हौवा जाहैदों आरो सोरबा हौवामोन हिन्जाव जादों महरफ्रा सोलायदों जेन्डारखौ सोलायदों बे गासै सैताननि खामानि दे अननानै बयबो गोसोआव ला बेबायदि मुलुगा दिनै फैगासिनो दं आरो माखासे खृष्टानफ्राबो लिडारफ्राबो बिदि जागोन कलकाता दिल्लीफ्राव मुम्बाइफ्रावहाय पास्टरफ्राबो बेबायदि दं आरो हौवाजों हौवा मोजां मोनलायग्रा पास्टरफ्राबो दंसै दे पास्टरफ्रानो बेबायदि जोङो जायो ओरैबायदि फैगासिनो दं सोरांनानै आरो जोबथानायाव बेनो जाबाय तास गेलेनाय जुवा गेलेनाय थिर खेला गेलेनाय बेफोर गासैबो सैताननि दे गासैबो ड्राग्सआबो सैताननि मानसि फोथायोना ड्राग्सआ बे सैताननि मानसि जि इसोरा जोंखौ फोथाया नाथाय सैताना जोंखौ फोथायो आरो माबायजों हाबनो नागिरदों ड्राग्सजों हाबनो नागिरदों बेखौ बाहायनानै लायोब्ला नों थैगोन बिमा बिफाखौ मिथिया रावखौ मिथिया फाग्ला जायो gambling is ethically wrong morally wrong डाइरेक्ट पाप नङा तास गेलेनाया थिर गेलेनाया नाथाय ethically morally wrong आखल आखुआव हिन जायो आखल आखु गैयै जायो सानफ्रोमबो फुङावहाय तास गेलेयो जुवा गेलेयो थिर गेलेयो न'आव थालायाखै मानसिफोरनि फैसा बोनो जमाय थादों सोरबा थैनाया लस जानाया गाबमा थांनो दुखु जायो हौवा हिन्जाव नांलायहैयो तास गेलेनानै फैलायबायो
थिरगिला फैलायबायो जोंना बिदि जागासिनो दंना बिदिखौ दा खालामबावनानै दा खालामथार खृष्टानफ्रा गोथारै थानो हास्थायोब्ला इसोरजों हामजाजानाय जिउ खांनो हास्थायोब्ला avoid all this run away from all the activities avoid this kind of old habit gambling मासे बेबायदिखौ दा खालाम बेयो पाप मानसिफोरनि फैसा बोनानै दिनै रंजानाय बे पापसो जायो मासे बेखौ खालामनाया मोजां सोरबा खालामदोंब्ला खालामथों जे बिथां नाथाय दिनै इसोरनि बाथ्रा जों खृष्टानफ्रा दिनै बेफोरनिफ्राय साबधान जागोन दिनैनि थेमा बेखायनो बुंबाय जों सैतानजों बमब्राय जाया जोङो गोथारै जिउ खांनि संसारनि बायदिसिना गाज्रियाव जों नांनानै मैला जाया जोङो इसोरखौ हामजानायनि जिउ खांगोन इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै जों बुंगोन जिसुनि मुङै आमेन आमेन